दिनै सारा आसामनि जेसेबां जों दिनैसिम जिल्ला दाबाय दिनैथ' रायजोफोरा खुब पजिटिभ मोनफ्रोमबो जिल्लायाव जाबायदि बरायदों जाबायदि जोंखौ मोजां मोनदों बे बेलायाव नायबाथ' रायजोफोरा जों माने पजिटिभआव दं आरो दिनै सारा आसामावनो जों दिनै 20टा जिल्ला दिनैसिम जों दिनै दाबाय दिनै जों गवालपारा जिल्ला जों दुधनैयाव दादों दिनै बड' पिपल पार्टी वुमेन विंस आरो युथ विंस मोनथाम मोनसे मेन बडि आरो मोननै गांखं आफादखौ जों दिनै कमप्लिट दाबाय जोंनि बे दुधनैयाव गवालपारायाव आरो जोंहा आरो मोननै मोनथामसो आरो दंबावो जोंहा दानो जेरै साउथ कामरुप करिमगन्ज आरो सिलचर बेफोरबायदियाव जों थाबैनो साननैसोनि उनाव ओंखारलांगोन आरो दानो थांखियाथ' जोंना बहुद दं जोंनि रायजोखौ लानानै दिनै 5 बोसोर दिनै काउन्सिला थाबाय जों दिनै जि बिटिसिनि बायजोनि बर' माहारि एबा इयुथ्सआ जि सिमां नुदोंमोन बे काउन्सिलखौ लानानै बे सिमांखौ जों सुफुंनो थाखाय जोङो माने थांखि लादों आरो बहुद मोजां मोजां थांखि दं जोंजों लोगोसे बे थांखिखौ जों आगबारिहोगोन आवगायहोगोन जोंथ' फुल एकदम साननैसोनि उनाव जोंखौ प्रटेस्ट खालामगोन मानो होनबा दिनै 5 बोसोर बारलांबाय बे 5 बोसोर बारनायनि उनावबो दिनैसिम खुनु भिलेज नटिफिकेसन बिसोर खालामनो हायाखै आरो मा दिनै बुंनांगोन ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे बाथ्रा दिनै सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार आसामाव बिजेपि सरकार आरो जि दादों माने दा सालायगासिनो दं इन्टारिम बा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दा बे सरकाराबो दिनै बिजेपि होमबा बे सुवा अबाव माने बाजिना दं माने सोर माने बेखौ हमथाना दोनदों मानो होनबा सरकारानो बिसोरनो जोब दिनैसिम मानो जाहोनो हायाखै बिजेपियानो बिजेपि बिसोरो बे मा खनायाव मा जाना दं माने बेखौ जों बुजिनो हायाखै आरो माने दिनै इलेक्सनखौ फाथिनो लुबैयैनि सायाव माने आङो रोखा बुङो बिसोरो फाथिनो लुगैबाबो बिसोरो माने एसे दुरबल मानसिफोरा माने मानो दुरबल होनबा दिनै बिसोरो गावसोरनो बुंना लायो आङो नुदों ससियेल मिडियाफ्राव मा होनो 5 बोसोर जाबाय जों जेबो मावनो हायाखै 5 बोसोर जाबाय जों इलेक्सन भिलेज नटिफिकेसन जेबो खालामनो हायाखै आरो सरकारा सोर गोसोबा नोंसोर सरकार जालायनानै फाथिनो हायैनि मा खोथा दं दिनै बाजेट खम बे बाजेटनि बेलायाव सारा आसामाव 10 लाखनि बारा बिटिसिनि बायजोआव बर'फोर दं आरसिसि ब्रिजआनो 50 करोड़ गाहाम फैयो बे 13.5 करोड़ 10 लाख सुबुंनो बे 13.5 करोड़ हरनायाव बिसोरो लाजिनाय गैया लाजियाखै होनबा बिसोरो दिनै फिसा फिसा जि सुबुं अनजिमा खमफोरानो दिनै 200 करोड़ गाहाम मोनो सोरबा बायदिया 100 करोड़ गाहाम मोनो एथ' बुरजा जोंना सुबुं अनजिमा दं जेरै 10 लाख गोजो जोंना बर'आ बिटिसिनि बायजोआव दं दा बेयाव मिनिमाम 500 करोड़ जों मोननांगौ माबायदि बिसोर 13.5 करोड़ल' बुरखाय जाखो मानो बुरखाय जाखो बिसोरो ना बिसोर गियो नामा माखौ गियो नामा माखौ गिनानै बिया नामा दिनै बिबा किजानि आंखौ लावथिजों बुगोन नामा बेबायदि सानो नामा बिसोरो आरे नोंसोर जुदि बिनो होआबा बै मामाया बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि होआबा नोंसोरो ओंखार बिजेपिनिफ्राय ओंखार 26आव लीला खिला देखाय बे 26आव लीला खिला देखायबानो बिसोर गिगोन ना मानो गिहोआखै बिसोरखौ आरे जों गिनांगौ ना बे बिजेपि सरकारा गिनांगौ जोंनि हारिया अराय सम जुजारुखा अराय सम गावनि हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोनायखा दा मानो पलिटिकेल खामखो मानो पलिटिकेल जाजोबखो मानसिफ्रा माने दिनै हिमन्तखौ माबा मोनसे बुंबा जे माने आंनि गाद्दिया खारगोन बेबायदिसो साननानै बिसोर दिनैसिम जेबो जाहोआखै बेनो खोथाया जेबो नङा बिसोरो दुरबल आरो बिसोरो जोंनि बे काउन्सिलखौ सालायनो हानाय बिसोरहा खेमता गैया आरो सोरखौबा
माबा मोनसे धमकी बा माबा मोनसे रायलायनानै बिसोरो माबा मोनसे फान लाबोनो हानाय बिसोरा क्षमता गैया। बिसोरो टटेलि फेलर आरो दुरबल। खुलुमनाय थाबाय निउस चेनेलसिम। दिनै गवालपारा जिल्ला जन' मन्दिर बे अडिट'रियाम हल दुधनैनि बेहाय मोनसे स्पेशल कन्भेन्सन लानाय जायो बड' पिपल्स पार्टी दानायनि गवालपारा जिल्ला कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि दानायनि जा हाबाफारि बेहाय मोजाङै जालाङो। दा बे दिनै गवालपारा जिल्लानि नैबे जन' मन्दिर अडिट'रियाम हलाव दिनै गवालपारा जिल्ला बड' पिपल्स पार्टी पेरेन्ट बडि आरो लोगोसे वमेन्स उइंस आरो युथ बडिखौ दाफुंनाय जायो। आफादगिरि महरै नीलेश्वर खाख्लारि आरो नेहाथारि महरै अर्जुन खाख्लारि पेरेन्ट बडिनि, लोगोसे वमेन्स उइंसनि मालति बसुमतारी आरो आफादगिरि महरै नेहाथारि महरै रेखा गयारि बिथांखौ आरो लोगोसे युथ BPP-नि देबजित हाज'वारि आरो मनुज कसारिखौ फारियै आफादगिरि आरो नेहाथारि महरै सायख'नाय जायो। दिनै जोङो BTC-नि बायजोनि जा बड' पिपल्स पार्टी दानाय दिनै फैयै फैयै जोङो 20 जिल्ला बेखौ दाफुंबाय। बे 20 जिल्लायाव जोङो दिनैसिम जि जिल्लायाव जोङो दानो थांदों जोङो रायजो राजाफोरनिफ्राय गोबां मदद आरो हेफाजाबबो मोनदों। दिनैबो माने गोहोमथि गोग्लैदों। गोबां रायजो राजाफ्रा बिथांमोनहा बाहागो लादों। जों आसा खालामदों फैगौ बिसायख'थि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव जोङो थोंजोङै बाहागो लागोन। बेखौ नोजोर आरो थांखिखौ लानानै जोङो दाफुंनाय जादों। आरो दिनैसिम आरो माखासे जिल्ला दंबावो जोंहा दाफुंनो। बे जिल्ला दाफुंनो थाखाय जोङो साउथ कामरुप जिल्ला दङ आरो लोगोसे करिमगन्ज, हाइलाकान्दि, काछाराव आरो दा मोनब्रै जिल्ला दाफुंनो दङ। जोङो सम आरो सुजुगखौ लानानै बे जिल्ला मोनब्रैखौबो दाफुंगोन। बे जोङो दा जिल्ला दाफुंनाय हाबाफारिया दासिम 20 हिसाबै जोङो आगान सुरबोनो हाबाय। जों बेखौ नुदों दा PKWCआव जायफोर दैदेनगिरि महरै चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मिहिनेश्वर बसुमतारी, चेयारमेन अनिल बसुमतारी हिसाबै आरो माखासे डिपुटि चिफ रमिय पि नार्जारि, सिजन बसुमतारी, भाइस चेयारमेन बिथांमोननि दैदेननायाव इलेक्सन खुंनांगौ बे थांखिखौ बिथांमोनखौ लाबोनायखौ जों नुवाखै। आरो दिनै 6 दाननि थाखाय इन्टारिम काउन्सिलखौ दादोंमोन। 6 दान फैयै फैयै दिनै बोसोरबा आगान सुरबाय। बोसोरबा आगान सुरनायावबो बिथांमोना जेबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अफिसियेल सेटआप आरो लोगोसे गामि नटिफिकेसन, कनस्टिटुयेन्सि नटिफिकेसन, भटार लिस्ट बेखौ दासिमबो खालामनो हायाखै। जों नुदों बिथांमोननि गोसो गैया, खामानि मावनो गोसो गैया आरो लोगोसे जोङो एफिसियेन्सिखौ नुवाखै। जेराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार अनखौरि बिथांजों मोजाङै रायलायनायनि गेजेरजों बे इस्युखौ जुदि सुस्रांनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंनो थाखाय बिथांमोनहा आवगायनो हानांगौमोन, नाथाय जों नुवाखै। जों आसा खालामदों दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो बिसायख'थि खुंनांगौ हिसाबै BPP-आ बड' पिपल्स पार्टीया जोङो सावरायगोन आरो डिमान्ड होगोन। हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो खावलायगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो खावलायगोन, आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ। दा बे रोखोमैनो जोङो आवगायलांगोन। जों आसा खालामदों थाबैनो बिसायख'थिखौ खुंफुंनानै बर' रायजो राजानि जा अनसुंथाइ PKWCआव बा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जा मोननांगौ बे अनसुंथाइफोरखौ मोनफुंगोन जों आसा खालामदों। आरो खमसे खम जोङो बोसोरसेयाव 500 कौटि रां मोननानै जाहाथे जोङो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ सामलायनो हायो आरो बेनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरनि जेंना जेथोखौ सुस्रांनो हायो जोंहा आसा।